खोब दुखुनि बाथ्रा दिनै फुंनि 3 रिंगायाव जे जाथावै मोनसे जाथाय जानानै थांबाय जाहारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव गियानिपुर गामिनि हेमन्त नार्जारि बिथाङा हाग्रायाव थांदोंमोन हाग्रायाव थांनानै फैनायावहाय बिदिनो लोगोफोर दंमोन बिनि उनाव सोरांसि फुंनि 3टा बाजिसोआवहाय जाहारबारि रेन्ज फरेस्टनिफ्राय डिउटि खालायनायावहाय बेबायदि मोनसे एक्सिडेन्ट जानानै थांबाय बेवहाय डाइरेक्ट स्पट डेथखौ मोननाय जादों खौरां बिजोंनि गेजेरजों बा जोंनि लकेल जाहारबारि बा रायजो राजाफोरनि फोरमायहरनायनि गेजेरजों जोङो बेखिनिखौ मोननानै दिनै नैबे दुखुथिया न'खराव जोङो दावबायफैदों दा बियो मोनसे खोब आनफर्चुनेट जाथाया जानानै थांबाय बियो जानो नाङामोन बियो माब्रै जादों आरो माब्रै जानो मोनखो बिनि सायावहाय बिफानखौहाय नायबिजिरनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय जोङो नारसिनदों लोगोसे दिनैनि थारिखआव बेबायदि फिसा घटनाया जाथाया गोबां जायगायाव जादों मानो होनबा बियो मोनसे नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार मोननाय दा बे सिङावहाय माखासे मोननै बिथिंखौ जों नायदों मोनसे बिथिङा जाहैबाय नेशनेल पार्कआवहाय हाबनायनि बा बिनि जे खहा खालायनाय बेवहाय मोनसे बिनि राइट्स थाया दा आङो आपिल खालायदों बे ओनसोलनि बा गुबुन ओनसोलनि जे जाय सुबुंफोरा दिनै बे नेशनेल पार्क सिङाव बा हाग्रा सिङावहाय हाबनानै माखासे हाग्रानि जे सम्पतिफोरखौ खहा खालायनाय बियो मोनसे जोंनि थाखाय खोब खहा गोनां बा बियो जोंनि थाखाय बियो एक्सेप्ट खालायथावै दा बेनि थाखायनो जायफोर दिनै बेजों दिनै सोलिनो थाखाय बा जिउ खुंनो थाखाय जाय व्यक्तिफ्रा दिनै बेबायदि मोनसे सिन्था धारना खालायदों बिनिफ्राय अननानै बयबो जाहाथे गोजानाव थायोबानो जोंबो मोनसे परिबेसखौ मोजां परिबेसखौ मोननो हागोन आरो जाय मानसिया दिनैहाय जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि थांनानै डाइरेक्ट एनकाउन्टार खालायहैबाय बियो आयेन भाबाव गोलैया आयेनाव गोग्लैया बियो मोनसे बिराद माने एलिगेल जाय एलिगेलनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै डाइरेक्ट एनकाउन्टार खालायनानै स्पटेड खालायबाय बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया आरो एक्सेप्ट खालायनो हाया दा बिथांमोनहा हय जाय मानसिया दिनै हाग्रा बिफाननिफ्राय खहा खालायनाय माखासे बुस्थुफोरखौ लाबोदोंमोन बिथांमोनहा हमनो हायोमोन एरेस्ट खालायनो हायोमोन बा बिथांमोनहा गावसिनि नेम निथिजों बा आयेन भाबै बिथांमोनहा हमनानै जेलाव हरनो हायोमोन बा सास्ति होनो हायोमोन बा बायदि बिथांमोनहा पानिशमेन्ट होनो हायोमोन नाथाय दिनै बिथांमोनहा सोङा हसिया बा डाइरेक्ट एनकाउन्टार खालायनायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो नुनोबो मोन्दों दा बेनि थाखायनो दिनै बिनि सायावहाय थरन्थ खालायनो थाखाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय जों दाबि खालायदों आरो बे ओनसोलाव मोनसे गोजोन परिबेसा सान्थि परिबेसा फैनांगौ आरो ओनसोलाव जोंहा मोनसे मोजां इनभारमेन्टखौ लाबोफिननांगौ दा जिहेतु दुखुथिया न'खरावहाय दिनैहाय माने गावनि फेमिलिखौ दैदेननो थाखाय जेबायदि मोनसे खामानिखौ मावलांबाय बा न'खरखौ दैदेननो थाखाय दिनै बिथाङा बेबायदि खामानिखौ मावनो गोनां जाबाय दा बिनि सायावहायबो न'खरनि फारसेबो जाहाथे नायबिजिरो लोगोसे बिनि सायावहाय थरन्थ खालायनो थाखाय जों जिल्ला आफिसनिफ्राय दाबि खालायबाय जिहेतु रेन्जार बिथां बि फाटक बे थासेयावबो बेबायदि जाथावै बा एक्सेप्ट खालायथावै घटनाया जानानै थांबाय बेनि थाखायनो बे रेन्जारनि सायावहाय एसे थरन्थ खालायनांगौ जों बेखौ दाबि खालायदों मानो होनबा रेन्जारा जाहैबाय मोनसे डिपार्टमेन्ट बा मोनसे कम्पानिखौ नायनायनि बा गावनि जुरिसडिक्सनाव मा जादों मा जायाखै बेखौ सामलायनायनि थाखाय बिथांनाव जथेस्थ' दायथ' दं नाथाय बिथाङा दिनै बेखौ सामलायनायाव फेलार जादों गोबां रायजो राजानिफ्राय अभिजुग दङ बा बिनि सायावहाय कमप्लेनबो दङ माखासे गोबां माने जोङो बन लायग्राफोरनिफ्राय खोनानो मोनबाय बा गुबुन खामानि मावग्राफोरनिफ्राय जों खोनानो मोनबाय दा बिनि थाखायनो बिथाङा बेखौ सामलायनायाव बा गावनि प्लाटुनखौ सामलायनायाव बिथाङा फेलार जादों दा बेनि थाखायनो जिहेतु बि फाटक रेन्जार बिनि सायावबो थरन्थ खालायनांगौ आरो बे जाथाया माब्रै जानो मोनखो माब्रै जाखो बिनि सायावहाय बिथाङा क्लियारफिकेसन होनांगौ आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय जोङो दाबि खालायदों जोनोम सान आरो गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव
नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।